थसेरनाया एसे मोदानबाय होनदां हिन्जाव गोदान अनला देदों नै नै अनला देदों हिन्जाव गोदान लाइटआसो एसे साथियासलै लाइटआ गिदिर सोनांगौमोन दहायनो नोंसोर मोजां थिया थानानै दावखोनानै दे जादों दासो गावबा गावथारदों उवाला आयौ 20 थाखानि बायना लाखिनायसै आङो जाबायमोनलै बेयो नों आवलायनोबा आखाइखौ ओरै हमथानानै हिन्जाव गोदान अनला देदों नै माने आथिंजों बै उवालाव फोनां मोना नालाय हाथासुनिनि दिनैसो नुलायबाय जोबोद गोबावसैमोन हाथासुनि हाबा मोनजायैया नै नुयैया दिनैसो नुलायबाय गेब्ले जायासै नामा मा लिरनाया गिसि जानांगौ बेयाव लिर हायाव लिरनाया माइरंआव थाङो आयै हाला मेंबाय ना जिराय जिराय दे आजा गाजां एफाग्राब माने माबाखौ हारसिं बायदि देनाया जिराय दे आवलाय हर आखाइजों फाइमाजों हमथानानै आवलाय बे 20 थाखानि उवालालाय मा मोजां जाब्रा बे 20 थाखानि उवाला मोजां जायो सासे मबाइलाव नायबाबो हालांगौ नै मोनबावगोन बे माथो मबाइला मोजां क्लियार मोनगोनलाय दाम गोसा बायना लाया दैयानो रानाखै नामा माथो दैया रानदों खरथा गोबावखासो बे सर'नाया सर'नायाव दोनखानाय दे लागावथार दासो जादों खरानो बोलो माने बाला गुदुङाव आगान होजेनबाय थारमाने आराम्भ हाथासुनि जाग्राफोर नै गोदोआखै मोजां मोनबानो माने दा माबागोन खस्रा लानाय नोंना खेबसेयाव देसिन दङ